बे सोमावसारनायनि जिउ बाउसोमनायनि जे नेरसोन बेखौ लाखिनो थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो उइटनेस हिसाबै बेयाव साइन होदोंमोन आरो एनडिएफबिनि मोनब्रै फेक्सन लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउपिपिएल बे कक्लाबारि समस्तिनि सिङाव थानाय सामुहाथाइ एरियायाव बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड बिबायनानै मुंख्लं जानाय बिर जोहोलाव जोहोलावजोफोरनि मुङै मोनसे मिउजियाम मेम'रियेल अन्थाइ खाम्फा गायसननो थाखाय सिगांनि जिथु थांनाय प्रमद बर' सारनि बिटिआर सोरखारानो 2023 नि 14 सेप्तेम्बराव बड'लेण्ड मुभमेन्ट मार्टिस अन्थाइ खाम्फाखौ गायसननानै होदोंमोन आरो अलरेडि खामानियाबो सोलिबाय थादोंमोन। नाथाय हाग्रामा महिलारि सारनि गोदान बिटिसि सोरखार फैनाय लोगो लोगोनो सालबारि समस्तिनि BPF नि सासे MCLA बे खामानिखौ हेंथा होदों आरो बे खामानिया दासान्दि ब्रेक जानानै दंथ'यो। दा बेनि सायावनो दिनैहाय NDFB वेलफेयार एसोसिएशन निफ्राय बे खामानिया जाफिननांगौ होननानै गोख्रों दाबि दैखांदों बिटिआर सोरखारनिसिम। NDFB वेलफेयार एसोसिएशन हिसाबै दिनै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि सामुहाथाइ बे ओनसोलाव जोङो बेयाव जोङो नायदिंफैदों। मानो होनबा थांनाय 2020 मायथाइनि जे बिटिआर सुक्ति बे बिटिआर सुक्तिनि दफायावनो जिथु जोंहा जे होखानाय दंमोन अधिकार हिसाबै बड'लेण्ड सोमावसारनायाव बड'लेण्डनि मुभमेन्टआव जेसेबांखिनि मार्टिस जादों बै मार्टिसफोरखौ मान होनायजों लोगोसे गोसोखांनो एबा फुजिनो थाखाय जोंनो बड'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल मोनसे क्रिमेसन ग्राउन्ड हिसाबै जोंनो नैबे सामुहाथाइ नैबे फिल्डआव जोंनो सरकारनिफ्राय एलटमेन्ट होदोंमोन आरो बेखौ दा खामानिया स्टार्ट जाबायमोन। नाथाय जों खोनानो मोन्दों फ्राय 12 सानसो जाबाय बेयो बन्द जानानै दं होननानै जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जों मिथिनो मोन्दों। नाथाय बेखौ मानि थाखाय बन्द खालामदों आरो मानो बन्द खालामदों जों बेखौ मिथिनो मोनाखै। नाथाय जोङो NDFB वेलफेयार हिसाबै एसोसिएशन हिसाबै जों बेखौ जाजानायखौ जोङो दाबि खालामदों। मानो होनना बुङोबा बेवहाय जोंनि बिर जोहोलाव जोहोलावजो बिथांमोननि बाउसोमनाय जिउ बाउसोमनायनि जिउ बाउलांनायनि मोनसे नेरसोन हिसाबै आरो बेखौ गोसोखांथि हिसाबै बड'लेण्ड मुभमेन्ट मिउजियाम हिसाबै बेवहाय सरकारनिफ्राय बेयाव सेंसन खालामनानै बेखौ लुनायनि जिथु जोंनो सेंसन होदों। नाथाय बेखौ माखासे राजनिति माबाफ्रा बेखौ बन्द खालामदों होननानै जोङो पलिटिकेल माबानिफ्राय ससियेल मिडियानिफ्राय जों मिथिनो मोन्दों। नाथाय बियो खोब दुखुनांथावना आरो सोंखारिथावना जादों। ओंखायनो जेरैखि जाया जों NDFB वेलफेयार एसोसिएशननिफ्राय जों दिनै बेवहाय बिथिं क'क्राझारनिफ्राय आप टु उदालगुरिसिमहालागै जेसेबांखिनि जोङो जोंनि आगुनि मावथिफोर दं जों बेवहाय सुलु लाफैदों खौरां लाफैदों मानो बे बन्द जादों आरो थाबैनो बे जाफिननांगौ होननानै जोङो दिनै बेयाव नायनायजों लोगोसे जोङो मिडियानि गेजेरजों जोङो सरकारनिसिम जायफ्रा दिनै बेखौ बन्द खालामनांगौ होनना बुंदों बिथांमोननिसिम जों खावलायनाय थादों दाबि थादों। जेरैखि जाया जोंनि बे सोमावसारनायनि जिउ बाउसोमनायनि जे नेरसोन बेखौ लाखिनो थाखाय मिउजियाम हिसाबै लाखिनो थाखाय सरकारनिफ्राय जिथु जोंहा बेखौ मोनथाय हिसाबै थांनाय 2020 मायथाइनि बिटिआर सुक्तियानो जिथु जोंखौ होखादों। ओंखायनो बेखौ थाबैनो बेखौ लुनायनि थाखाय माने अर्डार होफिननांगौ होननानै बा बेखौ खुला खालामना होनांगौ होननानै लुफुंना होनांगौ होननानै जोङो दाबि खालामदों। सोर बन्द खालामदों होननानै फोरमायगोन? ओरैनो जों ससियेल मिडियानि गेजेरजों बियो सालबारिनि MCLA दिगन्त गयारिया बिथाङा अफिसियेलि बियो इलिगेल माने बेआइननि कनस्ट्राक्सन सोलिबाय थादों होननानै बिथाङा बुंहरदों। नाथाय नैबेयो जों मिथिनायाव कक्लाबारि माने MCLA समस्तिनि सिङाव गोलैयो।
थेवबो बे सालबारिनि माने MCLA बेखौ हरदों होननानै जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जों मिथिदों आरो बेखौ बर'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल मिउजियाम एट सालबारि बाक्सा डिस्ट्रिक्ट होननानै थांनाय 2020 मायथाइनि BTR एकर्डनि MOS आव एनेक्जार 2 नि 8थि फारि नङाव बियो दङ जेरावहायनाखि माने इन्डिया गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्ट लोगोसेयै BTR गभर्नमेन्टनि बै समनि चिफ मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङाबो थुरि हिसाबै हाग्रामा महिलारि बिथाङाबो उइटनेस हिसाबै बेयाव साइन होदोंमोन आरो NDFBनि मोनब्रै फेक्सन लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो UPPL बे आफादा गासै 6था आफादा बेयाव सिगनेचार होनानै बे BTR एकर्डखौ खालामनाय जादोंमोन